हाय फ्रेंड्स, जों बयबो फेसबुक बाहायो। दानिया बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो एबा फोरमायनो हास्थायदों जे फेसबुकआ गाज्रि नङा, नाथाय फेसबुकखौसो माखासे सुबुंफ्रा गाज्रि खामानियाव बाहायदों। बुहुमनि गेजेराव फोनांजाब राहा होननानै फेसबुकखौ मोनसे गेदेरथार बिजों होननानै बुंथिनो हायो। बुहुमनि सानथ्र'हायै सुबुं माहारिया फेसबुकखौ सुबुं फोनांजाबनि खामानियाव बाहायगासिनो दङ। दिनैनि सानाव फेसबुकआ मोजां ना गाज्रि बिजिरनांगौ सम सफैबाय। फेसबुकआ गाज्रि ना फेसबुकखौसो गाज्रि खामानियाव बाहायदों? सानथ्र'हायै सोंथिया बेरखांनो गोनां जाबाय। फेसबुकआ नोंनि आंनि सोरबा सासेनिल' नङा, बियो मोनसे नखरजों समान। जाय नखराव गावनि बिमा बिफा बिदा बिनानाव गासै आंगोफोर थायो, बे नखरखौ गोथार आरो मोजां लाखिनांगौनि बिबाना गासै फेसबुक बाहायग्रा आंगोफोरनिनो। समजों लोगोसे आब्रुथि गोनां जानाया जेरै नोंखौ फोसाबना मोजां लामायाव लाखिबोयो, बिदिनो सासे गाज्रि सुबुंखौ गाज्रि साननाय मावनायफोरा गोरोन्थि लामा दिन्थियो। गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि सुबुंफ्रा फेसबुकखौ माबोरै बाहायदों बेखौ बुंथिनो दिनैनि समाव गोसो गैया। नाथाय गावनि आंगो हारि जोंनि बर'फोरा फेसबुकखौ मोजां खामानियाव बाहायदोंना? बे समाव गेदेरथार सोंथि, गासै रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि। दिनै फेसबुकखौ मोजां खामानियाव बाहायदों बाहायाखै बेफोरखौ बिजिरनो थांब्ला जों फेसबुकजों मा सोमोन्दो दं बेफोरखौसो बिजिरनो गोनां फैयो। जोंनि बर'नि फेसबुक एकाउन्टआ 5 लाख एबा 6 लाखनि गेजेराव थानो हागौ, आं हमनानै लाबाय। फेसबुक खुलिग्रा लाइमोनफोरा खमथार जौखोन्दो मोजां खामानियाव बाहायो। जोंनि बर'फोरनि गेजेराव 10% नंखाय फेसबुक एबा जानला मोनला ओंथि गैयै मुं लानानै फेसबुक एकाउन्ट खुलियो एबा दङ, आरो 20% फेसबुक खुलिग्राफ्रा सिरियै नायनानै थाग्राबो दङ, आरो 40%सोआ सोरांब्लानो गावनि सावगारिखौ पस्ट खालामना गोजोनना लाग्रा दङ, आरो बै 40%नि गेजेराव गुबुन पस्टखौ मोजां जादोंना गाज्रि जादों बिजिरना फोरमायथिग्राबो दङ। 30% रादाब फोसावग्रा आरो फेसबुकनि गेजेरजों थुनलाइनि बुब्लियाव जौगासार लाबोग्राफोर। बेफोर गासैबो आंनि बिजिरनाय। फेसबुकआनो बुहुमनि देरसिन सुबुं फोनांजाब राहा जानायनि लामा फारसे थांगासिनो दं होननानै बुंथिब्लाबो गोरोन्थि जानाय नङा खोमा। फेसबुकखौ गाज्रि खामानियाव बाहायग्राफोरा बांसिन दं। माखासे लाइमोनफोर, सोरबा सेंग्रा सिख्लाफोरा समाजारि नेमखान्थि सिफायनाय, देहायारि सोमोन्दो लाखिनाय, समाजजों बिजिरजायोब्ला बै दायनिगिरिखौ भिडिअ खालामना फेसबुकआव एबा सुबुं फोनांजाब बिजों चेनेल मिडियाफोराव फोसावना होनाय नांथाबगासिनो दं। जाय मानसिया बै सेंग्रा सिख्लाफोरखौ भिडिअ खालामना फेसबुकआव फोसावना होयो, बियो बै गोरोन्थि मावग्रा सेंग्रा सिख्लानिख्रुइ बांसिन गोरोन्थि आरो आयेननि गेजेरजों साजा होयोब्ला जाय मानसिया गोरोन्थि मावना हमजादों बिनिख्रुइ बांसिन भिडिअ खालामना फेसबुकआव फोसावना होनाया बांसिन साजा दङ। सोरबा सेंग्रा सिख्लाफोरा समाजारि बेरेखा खामानिजों लोब्बा दंब्ला बेखौ बिजिरनाया समाजनि मोन्थाय, बेखौ फोसाबना होनाया नोंनि आंनि मोन्थाय, मोजां लामा बिदिन्थि होनाया बयनिबो बिबान। नाथाय सोरखौबा भिडिअ खालामनानै फेसबुकआव फोसावनाय होनाय गोरोन्थि। गोबां सेंग्राफोरा देहायारि सोमोन्दो लाखिनाय, हमजानाय बर' सिख्लाफोरनि आरो सेंग्राफोरनि फेसबुकआव फोसावना होगासिनो दङ। बिथांमोननि गोरोन्थिया जायफोर फेसबुकनि गेजेरजों मोजां खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौ दुखु होयो आरो गिदिर गोलाव सुबुंफोरखौ मान गैयै खालामो। बिथांमोना गावखौ सानदों नामा आं जोबोद मोजां लामायाव आगान होदों होननानै? बिसोर सानदों नामा लाजि फोनांनो? बेफोर गोरोन्थिया नोंनिसो। जाय मानसिया बिदि जाथायखौ भिडिअ खालामना फेसबुकआव फोसावना होयो, गोरोन्थिखौ जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मावदों, बयनिख्रुइबो बांसिन गोरोन्थिया जाय मानसिया भिडिअ खालामना फोसावना होदों बेनियावसो थायो। दिनैनि समाव रावबो सुबुङा फेसबुकआव मोजां पस्ट खालामब्ला बेखौ कमेन्ट होनो समखौनो गैया। मोनसे बाथ्राखौ मख'नो गोनांदि फेसबुकआव गाज्रि पस्ट खालामनायखौसो माखासे दुथांफ्रा थाब थाब शेयार खालामो। जाय सुबुंफोरा मोजांखौनो नायखोना थायो। बिब्दि गोरोन्थिया जों बर' सेंग्राफोरनि गेजेराव बांसिन जागासिनो दङ, जायखौ जों नुगासिनो दङ। सोरबाफोर सोरखौबा बुजायनो नागिरब्ला नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिना बुजायग्रा मानसिखौ सोंखारिनायबो गिदिरथार जेंना जाबाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव जों दिनै गाज्रि फोसावनायफोरखौ खौसे जानानै होबथानांसिगौ। नाथाय सोरबा गाज्रि भिडिअ पस्ट खालामब्ला बेखौ हाजासे शेयार खालामना होयो, बेयो जोबोद दुखुनांथाव। दासान्दि बिब्दि जागासिनो दङ। ओंथि गैयै भिडिअ पस्ट खालामना रंजानाय लागासिनो दङ। सोरबा सोरखौबा बुजायनो हानाय गोब्राबसै। गाव गावनि मेलेमजों बुजिनो हानाय थासारिया बर'फोरनि गेजेराव माब्ला फैफिनगोन लामा नायना थानांसिगोन। गोबांथार मानसिफोरा फेसबुकखौ गाज्रि होनना बुंथिनो हमबाय, नाथाय बेयो गोरोन्थि। फेसबुकआ गाज्रि नङा। जाय फेसबुकखौ गाज्रि खामानियाव बाहायदों बिथांमोनासो गाज्रि। बेवहाय फेसबुकनि गोरोन्थि गैया। फेसबुकआ नोंखौ गाज्रि जाहोना बिथोन होआखै। फेसबुकखौ सुबुं फोनांजाब राहानि मोनसे गेदेरथार लामा बायदि बाहाय। फेसबुकनि गेजेरजों मोजां खामानि मावगासिनो थाब्ला नोंनि जिउ बुब्लियाव गोदै गोखा मोनजागोन, बेयो रोखा। जोबथारनाया बेखौनो बुंथिनो सानोदि
नों फेसबुकखौ बाहाय, नाथाय नों फेसबुकखौ गाज्रियाव दा बाहाय। फेसबुकआ गाज्रि नङा, फेसबुकखौ गाज्रि खामानियाव बाहायग्राफ्रासो गाज्रि। बेखायनो फेसबुकखौ मोजां खामानियाव बाहायब्ला नोंनि बुब्लिनि जौगानायाव नोंखौ हेफाजाब होगोन, बयजोंबो सिनायजागोन। अब्ला आं आसा खालामो बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।